अक्ट'बरनि 15 थारिखआव नोंगौ चिरां जिल्लायावहाय माखासे ex-NDFB welfare association दाना लादों। नाथाय नोंगौ, नों सोंनाय बायदिनो जोंहा मोनसे इउनिटि फराम ex-NDFBआ दिनै जेबायदि खामानि मावनो आवगायदों आरो जेबायदि खामानि मावबाय थादों, बे बेलायाव दिनै नों सोंनाय बायदिनो दिनै जिहेथु मोनसे आफाद दाबाय, बे ex-NDFB welfare एस'सियेसननि दानायनि सायाव जों इउनिटि फराम ex-NDFBआ जोंहा जेबो बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया आरो बिनि सायाव जोंहा जेबो एन्सार होनांगौ होननानै जों साननानै बुंनांगौ बाथ्रा जोंहा जेबो गैया। दा बिथांमोना मानि थाखाय दादों, बिथांमोना मा मावलांगोन, बे बिथांमोननिसो पार्टिनिसो खोथा आरो एस'सियेसनसो बाथ्रा जासिगोन। बेनिखायनो बेनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। 21 अक्ट'बराव जे इउनिटि फराम ex-NDFBनि मोनसे नैथि फाउन्डेसन डे अबजारभेसन हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव दिनै जों इउनिटि फराम ex-NDFBनिफ्राय बे फाउन्डेसनखौ बारहोहरनो थाखाय, माखासे गोनांथार मेसेजखौ हरनो थाखाय दिनै जोङो नोंथांमोननि बे चेनेलखौ लेंबोनानै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो जोङो जोंनि इउनिटि फराम ex-NDFB बा बारग' NDFB गासैबो आफादनो फोरमायहरनो थाखाय दिनै जों बाव मोनसे जिरायनाय हाबाफारि लानाय जादों। दा बेनिखायनो गिबि गिबियाव जोंनि लेंहरनाय बायदिनो नोंथांमोन सफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बेलासि समनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय जे दिनै इउनिटि फराम ex-NDFB आफादा फैगौ 21 अक्ट'बरावहाय नैथि फाउन्डेसन डे अबजारभेसन अफ इउनिटि फराम ex-NDFBनि मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारिखौ लानायावहाय जोङो जोंनि इउनिटि फरामनि जेसेबांनाखि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि आरो जिल्लानि दैदेनगिरि आरो साब डिभिजननि दैदेनगिरि आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय अल आसामाव जेसेबांनाखि धेमाजिनिफ्राय आरम्भ खालामनानै आप टु संकससिम, गुवाहाटि कामरुप मेट्र' सिटिनिफ्राय लानानै जेसेबांनाखि इउनिटि फराम ex-NDFB जिल्लानि दाजाना होजानाय दङ, दिनै बिथांमोनखौ नैबे दिनैनि चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो नागिरदों जे नैबे जोंनि इउनिटि फराम ex-NDFBनि फाउन्डेसन सानावहाय गाजा गोमजायै नुजाफैनो थाखाय जों दिनैहाय खावलायनाय जादों। दा बे जों इउनिटि फराम ex-NDFBनि जिहेथु मोनसे प्रग्राम जानो गोनां, बे जायगायानो जाहैबाय जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरि इरागदाव कमिउनिटि हलावनो दिनै बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा 21 अक्ट'बर खालि फुंनि 8थानिफ्राय जोंहा मोनसे फ्लेग हस्टिं दङ आरो लोगोसे जोंहा मार्टियार्सफोरनो बिबारजों मान बावगोन आरो बिनि उनावहाय जोंहा 10थासोनिफ्रायनो जोङो आलासि, गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय आलासिफोरखौहाय जोङो जाहोग्रोनाय, ओंखाम बोथिसे जों जाहोगोन। बेनिफ्राय जोङो मा होनो अपेन सेसन हिसाबै जोङो 12 बाजिनिफ्राय जों लानाय जादों। बेनिखायनो बे अपेन सेसन जायैनि सिगांनो जाहाथे जोंनि इउनिटि फराम ex-NDFBनि मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव थानाय जिल्लानि आफादगिरि, नेहाथारिफ्रा फुं समावनो नुजाफैनो थाखाय जों इउनिटि फराम ex-NDFBनि जानानै बा इउनिटि फराम ex-NDFBनि बे फाउन्डेसनखौ बारहोहरनो थाखाय जोंखौ मोनसे आरसि कमिटि दाना होनाय हिसाबै आरसि कमिटिनिफ्राय जों दिनैहाय खावलायहरनाय जादों। दा बे जोनोम सानावहाय जोङो जोंनि 2 बोसोर जे जाना थांनाय, बे 2 बोसोर जाना थांनायनि गेजेराव इउनिटि फराम ex-NDFBआ आसाम सरकारजों आरो भारत सरकारजों आरो लकेल रिजनेल गभर्नमेन्ट बिटिआर सरकारजों जोङो माबायदि सावरायबोनानै जों माबायदि रिजाल्ट मोनखो, माबायदि जोङो मावबोनो हाखो, बेफोरनि गासैबो तथ्यफोरखौहाय बे जोनोम सानावनो, बे इउनिटि फराम ex-NDFBनि नैथि फाउन्डेसन सानावनो जोङो गासैबो खोथाखौ जोङो बेरखांहोजोबगोन। बेनिखायनो दिनै जों गेजेर गेजेर ससियेल मिडियाआव होनाय जादों, ससियेल मिडियाआव जों बुंबाय थानाय जादों, आसाम सरकारजों सावरायनाय, भारत सरकारजों सावरायनाय, बेफोरनि गासैबो मेटारफोरखौ जोङो बे मिटिंखालिनो जोङो बोफ्रुना होगोन। आरो। आरो बेजों लोगोसे इउनिटि फराम एक्सन दिब्या बे नैथि फाउन्डेसन सानावहाय जोङो जोंजों हांख्रायजानाय माखासे गोनां गोनां मोजां मोजां जोङो बर'निनो माखासे दैदेनगिरि आलासिफोरखौ जों लाबोदों। बे लाबोनायनि गेजेरजोंनो जोङो बिथांमोनहा जोंनोबो गोबां मोजां मेसेज होलांगोन आरो मावनो थाखाय इउनिटि फराम एक्सन दिबिनो मोजां सुबुरुन्थाइ होलांगोन। आलासि बिथांमोननिसिम जोङो दिनै बेखौ मिजिंथिदों आरो आलासि बिथांमोननिफ्रायबो जोंनि माखासे इउनिटि फराम एक्स एनडिबि बा एनडिबिखौ मोजां मोनग्रा सुबुंफोर आरो भिक्टिमाइज फेमिलिफोर, दिनै बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लानानै जोंजों लेंहरजानाय आलासि सारमोननिफ्राय मोजां माखासे मेसेजखौ मोनलांगोन, मोजां खौरां मोनलांगोन। बेखिनिखौ जोङो खोनासंहोनो थाखाय बे फाउन्डेसन सानावनो जोङो दिनैहाय गिदिरैनो प्रग्रामखौ दैदेननायनि गेजेरजों जोङो मोनसे गेवलां मेल लानायनि गेजेरजों बेखिनि मेसेजखौ जोङो हरनो सानदों आरो बे मेसेजखौ मोनलांगोन। बेनिखायनो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि जेसेबांनाखि बारग' एनडिपिफोर दङ, आसामाव थानाय खना खनला, बिटिआरआव थानाय खना खनला गासैबो लिडार आरो केडार्स बयबो बाव बाहागो लाफैनो थाखाय इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनि जानानै, आरसि कमिटिनि जानानै बेवहाय जोङो कनभेनर बिथां बि बिनाय सार दङ आरो कनभेनर जा बिथां मोनाबिलि फंबाय दङ आरो आं चिफ कनभेनर हिसाबै जोङो दिनै बाव जयैनो दिनै बाव मोनसे प्रेस मिट लानायनि गेजेरजों जोङो बारग' एनडिपिफोरखौहाय जोंनि समयसाखौ मावलांनायाव जों बयबो सहाय मदद होलायनांगौनि थाखाय जों दिनै नैबे चेनेलनि गेजेरजों खावलायदों, जाहाथे नोंथांमोना बाव बाहागो लाफैगोन, बेखौ जों मिजिंथिबाय। आरो बेखिनिखौनो दिनै जोङो बेवहाय प्रेस मिट लानानै फोरमायहरनो होननानै दिनै जोङो थांखि लानाय जादों। दा बेनिखायनो जाहाथे जोंनि नैबे फाउन्डेसन सानावहाय बा इउनिटि फराम एक्स एनडिपिनि नैथि फाउन्डेसननि खुंनो लानायावहाय जोंनि इउनिटि फरामनि जाहाथे थांखि बिथांखिखौ जाहाथे गुबुन मोनसे आदारवाइस जाहाथे जेबो भुल बुजिया, दा जाहाथे बयबो बेवहाय फैनानै खोनासंफैयोब्ला, मोनथिलाङोब्ला इउनिटि फराम एक्स एनडिपिया मा मावनो लादों आरो माबायदि मावदों आरो दिनै माबायदि आवगायखो, बेफोरखौ दिनै जाय गोनो गोथो बाव बाहागो लाफैबा बिथांमोना ओइदिनखालि स्पस्त जालांगोन, ओइदिनखालिनो क्लियार जालांगोन। ओइदिनखालिनिफ्रायनो बयबो गोनो गोथो थानाय जोंनि एक्स एनडिपिनि मानसिफ्रा जथेस्थ' जोंखौ मदद होगोन आरो सापर्ट खालामगोन। आरो इयुनाव जों ज' ज' थांनानै जोंनि फाउन्डार मानगोनां प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि सासे सिगनेटरि हिसाबै सारमोननि सिन्था धारनाखौ जाहाथे ओइदिनखालिनो गासैबो खोथाफ्रा क्लियार जालांगोन। आरो 56 सेन्ट्रेल जेलाव थानाय बिथांमोननि सोमोन्दै जों दिनै मा मा मावलांखो, बेफोरनि बिखयैबो सोरबा गोनो गोथो जानायफ्रा बेयाव फैयोब्लानो मोनथिलांगोन, स्पस्त जालांगोन, बेखौ मोनथिनो थाखाय फैनो हागोन। आरो दिनै जों सम सम आसाम सरकारनि मानगोनां दानि बिजेपि सरकारनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जोंनो मासाव जों खेबनै गाहाम सावरायनायनि गेजेरजों जों माबायदि आपडेट लाबोनो हादों आरो जोंनो मा मा एसुरेन्स होदों, बेफोरबायदि बाथ्राखौ कमप्लिटलि ओइदिनखालिनि बे नैथि फाउन्डेसन सानावनो जोङो गेवलां मेलावनो जों बेफोरखौ गासिबो सेयार खालामनो हागोन। बेनिखायनो बेफोरखौहाय मोनथिनो थाखाय बयबो जाहाथे फैयो, बाहागो लाफैयो, बेखौ खावलायबाय। सोरबाया सम सम मबाइलजों सोंहरो, सोरबाया सम सम बिदिनो एसएमएस लायना हरो जे माबायदि आवगायदों, माबायदि मदद खालामदों सरकारा। बेफोरखौ गासिबो मबाइलजों रायलायजोबनो हाया, बेफोरखौ गासिबो मा होनो मेसेजनि गेजेरजों लिरजोबनो हाया। ओंखायनो ओइदिनखालि जोङो नैबे नैथि इउनिटि फराम एक्स एनडिपिनि फाउन्डेसन समावनो जोङो गासैबो स्पस्त खालामना होगोन। जों बेखिनिखौ स्पस्त खालामहरबाय आरो बे मेसेजखौ जों दैथायहरनाय जाबाय।